गसाइगाव महकुमानि सराइबिलनि गायदे हेलिना नब्लाङाव आंनि हा आंनि हादोर अमृत कालाश यात्रा मेल खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सराइबिलनि गायदे हेलिना नब्लाङाव बसगाव VCDCनि बानजायनायाव दिनै गासै 6टा गामिफोरनिफ्राय दो थिंख्लि मोनसे हा लाबोनानै आंनि हा आंनि हादोर मेल खुंफुंनाय जायो। बसगाव VCDCनि सिङाव थानाय 6टा गामिनि सेल्फ हेल्प आफाद आरो VCDCनि सिङाव थानाय गोबां आइजोफोरखौ बे मेलाव बाहागो लाफैनाय नुनो मोन्दों। गाहाय आलासि महरै नुजाथिफैदोंमोन कक्राझार जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार DVD, कसुगाव ब्लक BDO सानसुमा बसुमतारी आरो TCLCCनि चेयारमेन प्रदीप बसुमतारी। सराइबिलनिफ्राय सानसुमा बसुमतारीनि खौरां। प्रग्रामा जाबाय जोंहा बे अमृत कालाश यात्रा मेरे माटी मेरे देश जोंहा थांनाय 20 तारिखनिफ्रायनो 1 तारिखसिम जोंहा बे गामि थांनानै न'खर हाबनानै हा खांनाय खामानिया जादों आरो बे हाखौ खांदोंमोन जोंना कसुगाव ब्लकनि आन्दाराव थानाय NRLMनि माबा जिबिका सुखि आरो प्रसेस सुखि जेबांखिनि जोंनि ग्रुपनि मेम्बारफोर दङ आरो बेजों लोगोसे VCDC चेयारमेन भाइस चेयारमेन मेम्बारफोर बिथांमोनहा न' खांनानै जोंनि ब्लकनि आन्दाराव बा VCDCनि आन्दाराव हाखौ खांनानै दिनैहाय जोंहा मोनसे बे प्रग्रामावहाय जोंहा क'क्राझार जिल्लानि जोंहा DC सारा नुजाफैदों। बेजों लोगोसे सारा जोंनि प्रग्रामखौहाय दिनै फोजोबनो थांबाय आरो जोङो बे हाखौ जोङो दिनैहाय 7टा VCDCनि 6टा VCDCनि आन्दाराव थानाय गामिनि थानाय हाखौ जोङो बाहाय जमा खालामनानै दिनै मोनसे जों लगायबाय मिक्सआप खालायबाय आरो बेखौ मिक्सआप खालायनानै जोङो बेखौ 8 तारिखआव बे सेल्फ हेल्प ग्रुपनि बा VCDC चेयारमेनफ्रा जों ब्लक लेभेलाव लांनांगौ 8 तारिखनिफ्राय 15 तारिखनि गेजेराव बेखौ लांनांगौ आरो ब्लक लेभेलावबो जोंहा मोनसे प्रग्राम बिदिनो जागोन कालचारेल प्रग्राम बिदिनो मिटिं जागोन MLA EMफोरखौ लिंहरनाय जागोन SDO सिभिल बा DC बेखौ फैनो हागौ जों इनभाइट खालायगोन आरो बे प्रग्राम खालायनायनि उनाव जोंहा बेसेबांखिनि बे 37टा VCDCनि आन्दाराव जेसेबांखिनि गामि हा खांनाय बे 37टा माने दैफोरखौ हाखौ जोङो ज' ब्लक लेभेलावहाय जों जमा खालायनानै बेखौहाय जों मोननै जोङो बेखौ दैखौ सोनानै जोङो गुवाहाटीयाव फाथायहरगोन बेखौहाय गुवाहाटीयाव फाथायहरगोन बेनिफ्राय कलाक्षेत्रआव आरो बेनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ दिल्लीयाव फाथायहरगोन दा बे आरो आच्चा नोंगौ थिगैनो आगोल जों बेबायदि जों खामानिखौ मोनफेराखैमोन जोङो नैबे दानि जे एक्जिस्टिं गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टनि आन्दाराव जों बिभिन्न प्रग्राम मोनफेरिखौ जों मोनबोदों ओंखायनो जों दा जोंनि ब्लक लेभेलाव जेसेबांखिनि जों अनेक प्रग्रामखौ खालायबोदों दाख्लैबो जों 1 तारिखआव ससे थाखा सेबा माने साफा अभियान क्लिनेस ड्राइभ खालायबोदों आरो बिनि सिगांबो जोंहा बेसिक आन्दलन जों बिफां गायनाय सेल्फ हेल्प ग्रुपनि गामि बिफां गायनाय प्रग्राम लादों जेसेबांखिनि सरकारनि बिथोन बायदि जों खामानिखौ मावबोदों सरकारा बेबायदि हाबाफारिखौ लानायनि ओंथियानो जाहैबाय माने जाहाथे जोंनि जेसेबांखिनि भारतबर्षआव थानाय मानसिफ्रा जाहाथे बयबो जाहाथे माने सजाग जायो सागरन जायो जाहाथे सरकारनि अनेक माने स्किमफोरखौ जोंनि गामि सिङाव थानाय गोग्लैसोना थानाय रायजो राजाफ्रा मोजाङै मिन्थिया दा बेफोरनि थ्रुयैनो गासैबो एवारनेस ट्राइबनि सजागता खालामनानै मोनथिहोनो थाखाय बे प्रग्रामखौ लानाय जादों। मेरा देश कैम्पेन अंतर्गत आमार 2 VCDC प्रोग्राम आছিলে और एटू जे आमार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी डोंगरिया और आमार ऑनरेबल चीफ मिनिस्टर श्री हेमंत विश्व शर्मा डांगरिया जेटू संकल्प लैছিলে जेटू अमृत बाटिका होबो एटा दिल्लीत और आमार कनकलता बरुआ यूनिवर्सिटी अखमोर घरर और अमृत बाटिका गोटे भारत देखर घर प्रत्येक घरर माटी टू हमाय जाब लागे সেই কাৰণে আমি আজি গাঁৱৰ পৰা VCDC লোকে মাটি আহাটো প্रोग्राम সম্পন্ন কৰিছোঁ ইয়াৰ পৰা মাটি মিক্সিং কৰি নিশ্চিত ডেট এটা কৰি ব্লক লেভেলত যাব পাছত बहुत धुनियाके प्रोग्राम पता होइसे SHG बिलाके बहुत कष्ट करिसे BDO आमार VCDC चेयरमैन वाइस चेयरमैन सबे कष्ट करिसे
और सबे कष्ट करी आमार जे दुटा आमार प्रधानमंत्री डांगरिया और मुख्यमंत्री डांगरियार जेटू संकल्प आसे तार आग बहाबले बहुत कष्ट करी तेखेतक बहुत धन्यवाद जनाइछो और बहुत धुनिया प्रोग्राम हल तेखेतर कारणे तेखेतक कंग्रेचुलेशन जनाइछो थैंक यू अलरेडी कोआ होइसे जे दिल्ली एटा अमृत बाटिका जेटू बनावा जाबो तात भारत देशर प्रत्येक घरर परा माटिटो हमाबो लागे एटू आमार प्रधानमंत्री डांगरियार सपन आसे ठीक तेनेके आमार जे गहपुरत कनकलता बरुआ यूनिवर्सिटी होबो तात अखमर प्रत्येक घरर माटिटो जाबो आरो एटू योगदान होबो आरो बाकी जे माटी यात थाकी जाबो एटू बीसीडीसी होय बा ब्लॉक होय तात केबा भाल प्रोग्राम होले एटू माटी तात यूज करा होबो थैंक यू नोंथाङा गावनि फेवरेट शो नायनायाव स्लो इन्टारनेट स्पीडनि थाखाय बानाय फैबाय नामा गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स मात्र 399 रां पार मानावनो नोंथांमोना अनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग गेमिंग आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827